गिनो नाङा, बे जोंहानि आदासो। दाखालि सोरबा बुना गालांदों, दा जानोबो हाला लोंनोबो हाला, जोबोर खस्थ' मोनबाय आं। ओइ गुमै, आयै बेसारा आंखौ बिबोनानै फसायथारबाय खोमालै। माबा बुंनो नागिरदों, बेरला बेथा जालायथारबाय सिबाय। बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा, दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय। अबेसे गावथारलायनाय एसे खम जाबाय दिसुन। सिन्था खालामनाङा गुमै, साला नोंखौ बुग्राखौ नागिर नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै। गिनाङा, आं दंना गुमै, आं फैबाय। आं दा मा खालामबावनो आदा? न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा? जों आदाजों आंजोंल'मोन, रावबो गैया। हामथारबाय सना। मा? माला हामगोन हामगोन, सिन्था खालामनाङा, हामगोन गुमै, सिन्था खालामनाङा। नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा, नङाब्ला आं हारसिं जाथारगोन। फैगोन सना, गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाफैगोन। थादोलै सना दे, आं थांथ'नोसै। गुमै गुमै हामगोन गुमै, सिन्था खालामनाङा। गुमै, नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दासिखारसै, नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ। हामगोन गुमै, हामथारगोन। अ बिबोनांबो दंलायबावो।